हेल' लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय दिनै नोंथांमोना मिथिखायो 5 जुन वर्ल्डनि एनभायरनमेन्ट डे माने बेयाव जोङो एसे सेलिब्रेट खालामनो थाखाय दंफां गायनो सानदों आरो बेयाव गाम्बारि दं गाम्बारि गायगोन ओमफ्राय गाम्बारिनि उनाव गय गायगोन जेनेबा गयखौ गायस्लायगोन दंफां गायखांनानै जानो एसे नास्ता लाबोखाबाय आरो एसे मेंगोन ना मेंखांबाथाय थारमाने दा जानांगोन है थाइजौ ओइ थांनाय नङा खोमालै इयो गोरलैद्रायलै नांगौबा साननैसो उनाव गायनो हागोन इखो पटनो खेबसेनो गोफोखा जाय संफ्रेंआ तामाम हिट जागोन खिन्थु जानांगोन ना संफ्रेंखौ देनां देरबा बयनिख्रुइबो खोदोम दंफांखौ गायनानै सान्ति दं माने खेबसे गायखांनायनि उनाव थैनायनि जेबो माबा गैया दा गाम्बारिफोरा एसे थैनायनि चान्स थायो आरो दैफोर मोनबा जोथोन लानाया मोजां जानांगौ नै बिबार नामा इयो ओमफ्राय इ बिबार नामा इयो बिबार थैथाब थायो नामा आं एसे माबादों आं जोंना मा गायखो नोङो सुमफ्रें गायदां बरिया जानांगोन ना सानसे उनाव फैगौ बोसोरावनो जाजागोन टेनसन गैया अखा हाबायलै दसे उनाव गायनोसै बे इयो मा दं गय फांनै दानिया आं गायगोन थाइजौ गाम्बारि ओमफ्राय मायो गय फांथाम गायखागोन थारमाने थाइजौ गाम्बारि गेन्दि फुल गायनानै लाब गैया Gimana hari ini? Mana foto belum? Luar udah, sada? Udah sada tuh. Menni kayak menni. Ompray Dania, boy. Mama di kayak tahu ini namanya. Singgung dong pangar na. Ebaru gue gancer na. Dawa bir deh, nih dawa. Pasar dong leh nih. Kunpira kena nunggu aja. Hei, ye gangzema gue. Godan type nih gue, ke African pelap tuh. Gue kesem se. Ya. Kodal begiya. Karena bitang sera apa dulu kesel lebah lakinan itu pongkai lebar. Dini एसे गायखांलायबाय जेनेबा ने आखाइ एसे साफा खालामनो आखाइफोरा लेथ्रा जादोंथ' मुलुगनां आबहावा सान दा बिदिनो जोङो लोगोफोरजों ओरैनो इन्जयमेन्ट माबानानै इन्जय खालामनानै एसेमान दंफां लाइफां गायनायसै आरो दिनै गायनायनि जाहोनानो जाबाय जों दिनै नुनो मोनो जे बुहुमाव माखासे प्रब्लेम जागासिनो दं बेफोर पलिउसननि थाखाय माने गुबुंले आबहावानि थाखाय
माखासे माबाफोरानो मानसिफोरानो माने मा सुबुंफोरानो प्रब्लेमाव गोलैगासिनो दं बेनिखायनो मा जोङो गावबा गाव थारमाने एसे सानलायनानै गावबा गावनि रेसपन्सिबिलिटि खामानि होननानै गावबा गावनि खामानि निजिनि खामानि होननानै बेफोरखौ एसे माने प्रेक्टिस खालामबा माने जोङो दंफां लाइफांफोरखौ जोंनि निजिनो मोजां गायनो हायोबा बेनिखायनो मा दिनै जोंबो एसे इन्जय लानानै जों लोगोफोरजों साब्रै लोगो नांनानै जोङो गायबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा अभियासलि थाम्स आप भिडिअखौ लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोरनि गेजेराव शेयार खालाम दाबाव गोजोन्थों जै बर' हारिनि दिनैनि मुलुग आबहावा सानाव नोंथाङा मा मा